आंनि गोजान जाया आंनि दसे सम गोसोनि लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैथ' बैसागोनि 3 तारिख जोंना मैया मागिनाया जोबजोबासै 2 तारिखआव मागिदोंमोन ना जोङो बेलासि ओंखारनायखायनो मागिजोबनो हायासै आरोना। ओमफ्राय आद्रा थानायखिनिखौ दिनै 3 तारिखआव जोङो मागिनो लाबाय। ड्रेसखौबो एसे बेलेग गाननाय जाबाय। खायफाया गोथां गानगोन ओमफ्राय ब्लाउसआ गुफुर फास्रायाथ' बेनो ओमफ्राय खायफाया गोमो ब्लाउस गोजा ओमफ्राय फास्राया इदियानो आरोना बिदि गानगोन होननानै जोङो रायलायबाय। ओमफ्राय दिनै जोङो मागिनो ओंखारलांसै। मैया जोङो बैथिं लास्टिंनिफ्राय मागिबोबाय ओमफ्राय दिनै नै जोंहाथिंनिफ्राय फार्स्ट मागिलांनो होननानै सानदों आरोना। लोगोफोरानो मोनफायजोबाखै सानैसो मोनफायग्रोबाय ओमफ्राय बिसोरखौ नेगासिनो। ओमफ्राय दा बिसोरो मोनफायबाथाय जोङो मागिनायखौ जागायलांसिगोन। दिनैबो मागिनानै बेसेबां मोनो एसे हिसाब खालामनानै खोन्थानोसै आरोना लास्टावहाय। ओमफ्राय मुथुआसो माखौबा बुंगोन नामाथाय सोरबा कमेन्टआव सोंहरदों आरोना गुमै मुथुमोनखौलाय मानोथो लायासै होननानै। बिसोरो सोलाबाखैनो मैयाबो बिराद बहाबा खामानि दंमोननो बैसागोनिनो ओमफ्रायो मोसानायाव थाफानो मोनाखै आरोना। जों आरो हौवासाफोरबो एसां लाफाखानाय जायाखै सासे सानै दंमोन आरो मालाय बेसोर गामिनिया माने जों गामिनिया बारा हौवासाफोरा ओंखारलायादि जों हिनजावसाफोरासो बांसिन ओंखारनाय जायो। थांनाय बोसोरावबो जोंनो ओंखारदों देग्लायबो नै जोंनो। ओमफ्राय हौवासाफोर गैयैखाय मुथुआबो गैयामोन आरोना। ओमफ्राय दिनै नै दसे दङ दा दसे मोसाहोनोसै मुथुखौबो। ओमफ्राय मुथुआ बैसागोनि माखौ बुंगोन नामाथाय दे मा जाखो जेबो नङा मालाय लामाथिं थांगोन दे होर थांबाय। ओरैनोथ' उइस खालामखाबाय होमबाबो बयनिसिमबो फिन खनसेबाव रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबावबाय। बयबो रंजा बाजायै मोजाङै समखौ बारहोदो जाहाथे जेबो माने जाब्रबथाय जाया बिनि थाखाय एसे आन्दाज लायै माने मोजाङै सोलिनो नाजादो। थांनाय समाथ' जोबोद मोजाङैनो बारलांबाय। दा बैसागोथ' गैयामोन आरोना थांनाय बोसोराव बैसागो गैयाब्लाबो समा बांद्राय बे रोखोमनि खैफोद आफोद जायाब्लासिनो बारलांबाय। दा नैबे फैबाय थानाय समाबो बयनिबो जिउआव जाहाथे गोजोन खुसि आरो जौगानाय लाबोयो आरो लोगोसे फैबाय थानाय समा मोजां बारलाङो बेखौनो इसोरनियाव आरज गाबबाय। आरो फिन खनसेबाव नोंथांमोन बयनिसिमबो बैसागो बोथोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बैसागुनि जय। सोगाबनिलै आं सोलाब खुलुमैनानै बरायब्रा खुलुमैनानै बरायथां नै जोंहा लोंनाय होबाय मिरामिसो लोगोफोर मिरामिसो माइब्रा बिदै। ओइ बियो माथो गोसामानि गाबोमोन मानो इदि जाखोथाय। दे मोसा माइब्रा बिदै मोलोंनायनि मोसा दे गोजा नङा दे थान्दासो बैसागोनि जोंनिया आहा गोसा जाखायो मेथाइया ओमफ्राय रब्बा लासै जाखायो। हनै हिमानसिया लोंनोनो
Paso nabi. Paso horde paso. Deh. Đây जोंना फैसा लाग्राया फैसाया दिनैनि मादि लादों आंनो हाजार दिनैनिया मादि लादों दिनैनिया बेयाव 1000 जाहांबाय मैयानियालाय न'खरनैजोंनो 1000 जाबाय आयु दिनै बुरजा मोनगोन बायदि मोनदों पास नै मालिका जोंना फैसा मालिका दे ला खुलुम दामग्रायानो फिसाथार जोंना नै खुगायासो गोसा सिना ना ओरैनोथ' खुगाजोंसो खननानै मोसाखानांगौ बैसागो मागिनाया ओमफ्राय जाहा जेबो मेथाइबो रियासलबो गैया नालाय खननोबो रोंलाय नालाय बैसागो लाबोदो बाला बोरैथार मोसा खुलुम Happy birthday, tahu ada dengan haba tahu. Ini tahu ada dengan haba tahu. Này leo. Ini mana dah sini? Sampai jam nang lah. Oi kenal lah. Ơi mưa sao này cái nào lấy mưa sao này cơ thật đúng không ạ बैसागो लादो खाना खिथारहाय हाय नुदोब्रा खनसे गाज्रि दामदे दामना हो नै जोंना बैसागो मागिग्राफोरा मेंजोबबायनो जिरायना लादों दसे दिनै बोथोराबो ओरैबादि सान्दुं गोसा नालाय बेखायनो हागवा जादों आरोना नै बिसानिया माखौबा बुंगोन नामा सान्दुं गोसानि बिराद माबा टेनसन जाबोबाय आरो होननाबो लाबाय बिखाफोरानो सालुलायनाय दा बे दिनांफोरा जबाय जदो आरो जिरायदो जों गामिनि मानसिफोर आरो जमा बेहायनो जिरायदो जाबाय नै बेसा फिसाजोआ एकदम खायसोथार दे दाम नै जोंहा दिनै बैसागो मागिनायनिया दामग्रायानो गैया
माखौबा बुंगोन नामा माखौ बुंनो रोंथ'वाखै रोंथ'वाखै मखस्थ' खालामथ'वाखै नै बे बुंगोन जोंना होरो होरो नायनि होरो खेबसे नायनोब्रा मोखांखौ सेंग्रा सिख्लाफोरा होखोबोबायलाय दे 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 माबा लिंदो जोंहाबो मोसानांगौ हेल' गान हाजोनि दै बाज्रुमनाय नोंसोर सिख्लाफोरा जेरावबो रावनाय बायनाय आमाय दामायावथ' जेबो गैखाथारा आखल आखुआबो नोंसोरना हामखाथारला न'आव थांबोलाल' सिखाबाजि बायजोआव थांबोला दाउसा मावरि दालाय मानोथो बबिलाय फागिफोर आयु बबिसो खुलुम गासिबो खुलुम दे खुलुमदो बोसोर गोदाननि मेंग्लि जोब्बाय नै मानसिफोरा ओमफ्राय बोथोराबो गरमथारखायनो दैखौनो गांगाला आरोना एकदम ससे थाबायबानो दै गांनाय ससे थाबायबानो दै गांनाय जाबाय बोथोराबो गरम नालाय दिनै दै लोंगारलायनोसै नोंनियाबो दैसो न' Hey guys, fैबाय आं हामोन ना आरोखि आंबो इउटिउबार जानोसै साननै थानानै ओइ आं आफानि जोलैखौनो लाखिदों होननानै सानोला ओइ बुंथ'ला हामा जाबाय आंबो इउटिउब चेनेल खुलिनोसै गाइस साबसक्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोना आं दा गय जादों आरोखि नै जिनिका जिन्थावथाव नोंजों आंजों हाबा Besanau खुलुमहैगोन इखो दे माले खुलुमहैथांब्रा खुलुमहैथां जोंना बैसागो मागिनाया नै बिस्रानाव गेजेर नांबाय आरोना दिनैनिया जोबथासिगोन गामियावबो फांसन दं नालाय बिनिखायनो जोङो बिराद थाब थाब हाबबोगासिनो भिडिअफोर लाबाथाय जि लाजिखायो मोजांसिन नुदोहाय गावदांदांनो नङा इथि नायब्रा पास' लाबो दे नोंसा पास' लाबो नोंसा रु गाहाय जा आं मोनहायाखैबा गाहाय जा नै आंनि बिखुनजो आबैसो लिङो ओमफ्राय आङो बुरै जाथारबाय नालाय बिनिखायनो आबै लिङो जोंहानि बिखुनजोआबो देनां बुरै जाथारबा आङो आबैसो लिंगोन होननानै साननानै दङ आरोना खायनो खुदुमसे खनसे होरो लाबो खावलिया आगोलाव आबैसो लिङोमोन औ दा बेखायनोथ' दाबो आबै लिंबाय थायो रे आङो जाबाय ओमफ्राय बिनि बिसानि आबौखौ एसे देखायनो र' 예전에 몽자낭바야 나이멜레 타리사케 니라이 폴로시 풍자나이면라 린다우 시풍담 나는 양 의샤구 보라이 농은 Orani tokoya manusia tidak ada kayu ada gede musai mentua Lagu
मालिकाबो फै जोंना दिनैनि बैसागो मागिनाया जोब्बाय ओमफ्राय नै बिस्रानावनो लास्ट खालामफैबाय आरोना मागिनायखौ दायो जोङो दिनै मागिनानै बेसेबां फैसा मोनखो एसे साननो नागिरदों मैयानियाथ' 2050 मोन ओमफ्रायो दिनैनिया बेसे जाखांखौ एसे साननोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांदों जोङो दिनै मागिनानै बेसे मोनखो नै मोनबावबायसो दिनैनि फैसाया नै सिद्धाफ्रा दिनै फैसाया नै आखाइ होनाङा रावबो आखाइ होनाङा रोंबावदां मियानियाव दङ बेखौ सानग्रोनोसै लोगोफोर बियो दिनैनि आरोना ओमफ्राय दिनै बेसेबां जाखांखो एसे साननि नोंस्राखौ नुवाखैहाय सासे सानदों जाबदोब्रा नों जाबदों गांसे आङो 50 जाबनोसै नोङो 100 जाब 500 जाब आं 50 जाबनो दिनैनि मागिनाया 4313 टाका ओमफ्राय फोरावगोन दे ओमफ्राय मैयानिया 2050 टाका होमबालाय सानदों नै लोगोफोर जोंनि बैसागोनि साननैनि मागिनाया बेसेबां जाबाय आरोना दा लासे थांनाय बोसोरनिख्रुइ जोङो देग्लाय बांसिन मोननो हादों बेनिखायनो गोजोननाय मोनदों आरोना देग्लाय आरो फैगोन बोसोराव बेनिख्रुइ बांसिन मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों ओमफ्राय जोंथ' फैसाखौ हिसाब खालामखांखाबायमोन खालामनाया आरो खनसे हिसाब खालामबावगोन आरोना जोंनि हिसाब खालामनाया थालांदोंबो जानो हागौ नालाय बेनिखायनो हिसाब खालामबावगोन ओमफ्राय गोदान बोसोरनि बयनिसिमबो जोङो खनसेयैनो गाहाम हामलायनायखौ खनसे जासिहरबावनोसै आरोना माबोरै जासिहरगोन जय गोदान बोसोरनि जय गोदान बोसोरनि गोदान बोसोराव बयबो रंजा बाजा मिनि खुसियै संसार जालांनो हाथों बेखौनो आरज गाबनांसिगोन आरोना जोङो जाबाय दाना जोङो फैसाखौ सानफिनलायनोसै जोंना साननैजों मागिनायाव गासै 6330 टाका थाइथाम मोनबाय आरोना थांनाय बोसोरनिख्रुइ एसे बारा मोनबाय 6330 लानानै जोङो फैसा साननायनि माबायाव दालायावहाय एसे जोबनायनि माबा खाजा जालांनो नागिरदों आरो Bocerah, sampai